दिनैनि ट्रेडिं कोडा जाहैबाय ETH आरो USDT आङो टेलिग्रामाव फैबाय कोडखौ नुनो मोनबाय नै ETH आरो USDT तो बिनि उनावहाय जोङो टाइम नुनो मोनदों बेवहाय टाइम सेलेक्शन नैबे टाइमखौ जोङो नुनो मोनदों तो बेयाव टाइम नुनो मोनदों बेबायदि टाइमा जोंहा नै 60 सेकेन्ड तो बे 60 सेकेन्ड जोङो बेखौ माबोरै ट्रेडिं खालामगोन तो बिदिब्ला लोगोफोर आङो थांनि डाइरेक्ट नैबे FKB आवहाय तो FKB आव फैबाय FKB आव फैनानै जोङो दा नागिरनोसै जोंहा माहाय दङ ETH आरो USDT आ नै सेकेन्डआवनो दङ BTC नि सिङाव दङ BTC नि सिङावहाय ETH खौ जोङो नुनो मोनखायोना तो जोङो थांनि दा बेहाय मा देखायदोंमोन नायनि नैबेवहाय देखायदों ETH USDT ओमफ्राय बेवहाय कारेन्सि ट्रेन्डखौ नुनो मोनदों बाय आप तो जोङो बिदिब्ला बेखौ बाय आप बोरै खालामगोन जोङो दा तो नैबे सेकेन्ड नाम्बारावनो दङ ETH आरो USDT तो जोङो बेवहाय थुनायनि उनावहाय जोङो बेखौ दा नैबे खनायावहाय नै बाय आप आरो बाय फल जोङो नुनो मोनखादों तो बिदिब्ला जोङो नैबे बाय आपआव थुनानै होबाय नैबेहाय जोङो 60 सेकेन्ड नुनो मोनदों तो बे 60 सेकेन्डखौ जोङो थुबाय 60 सेकेन्डखौ थुनायनि उनावहाय जोङो बेहाय गाहायाव नै कनफार्म अर्डार जोङो नुखादों तो बिदिब्ला जोङो बेखौ कनफार्म अर्डार खालामनोसै टटेल बेलेन्सआ आंनिया दङमोन बेबायदिनो दा खम दङ नैबेहाय नै दा बेहाय बेसेबां एड जागोन आं बेखौ नायनानै लाखाबाय आरो बेखौ कनफार्म अर्डार खालामनानै होनि कनफार्म अर्डार जाबाय नै 60 बेयाव टाइमिंआ खारनो हमदों नै तो बेहाय टाइमिंआ खारगासिनो दङ बियो जागोन आरोना ट्रेडिं जागासिनो दं नै दसे वेट तो जोङो एमाउन्टखौ नायनि दे हाबदोंना हाबाखै एमाउन्टखौ नायनि दे एमाउन्टआ हाबफैबायानो नै लोगोफोर 1100 बेसेबांबा दङमोन आंनियावहाय ओमफ्राय डाइरेक्ट नैबेयावहाय फैसाया हाबबाय डाइरेक्ट हाबबाय नै 1220 थाखा जाबाय बेबायदिनो तो बेवहाय जोङो फैसाखौ नुनो मोनो हाबनाय बेवहाय हाबबाय तो फाइनली 1120 थाखा जाफैबाय तो बेबायदिनो जोंबो बेवहाय ट्रेडिं खालामनो हायो लोगोफोर हेलो एवरीवन वेलकाम बैक अगेन गोजोन बेलासिनि बयनिसिमबो गिबियावनो आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ नोंथांमोननिसिम जासिहरनाय थाबाय स' लोगोफोर जायफ्रा इन्टारेस्ट मोनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा डाइरेक्टलि स्किप खालामनानै ओंखारलाङोब्लाबो जागोन स' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि टपिकखौ जागायलांदोनि आरो टपिकआ मानि सायाव जागोन निस्सय नोंथांमोना मिथिखादों बे साननैसोआवहाय आङो बेबायदि भिडिअफोरखौ लाबोदों नोंथांमोना निस्सय नुनो मोनखादों स' आङो दिनैहाय बांद्राय गोलाव खालामनो सानाखै भिडिअखौ जागायलांदोनि आरो बोथोरा जोबोद गरम ओरैबायदि माने गरम माने अयथासारना तो थानो हायै बायदि गरम स' जियान हक आङो थेवबो दिनै भिडिअखौ लानानै फैनाय जादों आरो नैबे आङो FKB आरो YBY नि सायावहाय फंनैसो आङो बुंनो लादों तो जायफोरहा बेबायदि माने प्रब्लेम्सफोर क्रिएट जादोंना तो दिनै उइथड्रलनिफ्राय लानानै डिप'जिटनिफ्राय लानानै ना तो बेबायदिनो गोबां प्रब्लेम्स स' दिनै सोरनाबा सानसे सिगाङावनो डिप'जिट खालामनाया बेबायदि हाबाखै FKB आव साक्सेसफुल देखायनायनि उनावहाय मा जाखो ना मानो हाबफैयाखै बेबायदि मोनसे डाउट जायो तो दिनै गोबां बेवहाय ट्रेन्जेक्सना सोलिगासिनो दङ आरो सार्भारनि माखासे इस्युफोर थायो बेंकआवहायबो तो बेबायदिनो जोङो फैसाफोरखौ डिप'जिट खालामनायावहाय साक्सेसफुल देखायबाबो माने गोबां टाइम जोङो वेट खालामनो गोनां जायो 12 घन्टा मालाबा 24 घन्टाबो जानो हागौ बेबायदिनो जोङो वेट खालामनो गोनां जायो तो फैसाया बेवहाय फाइनेलि हाबगोन आरो लासैब्लाबो बियो माने बेवहाय क्रिएट जागोन तो थिग बेबायदिनो जोङो दिनै नैबे YBY तो बेवहायबो जोङो उइथड्रलावहाय गोबां टाइम लायो दे सोरनाबा माने बेबायदि हाबगोन ना हाबा हाबगोन ना हाबा हाबगोन ना हाबा बेबायदि डाउट जाबाय थायोना तो बियो एसे सम लानानै माब्लाबा 12टानि उनावबो बेबायदिनो हाबफैयोना साननि 12टासो समनि उनावहाय तो बे फैसाखौ जोङो क्रिएट जानायखौ जोङो सिगाङावहाय बेबायदि जोङो नुनो मोनदोंमोन एसे टाइम लाखायो तो गोबां बेवहाय मानसिफोरा बेबायदि जइन जाबाय आरो तो दिनै ट्रेन्जेक्सना बेवहाय बांगासिनो दं बेबायदिनो माब्लाबाफोर सार्भारा क्रेशबो जायो तो मालाबा नट एभेलेबल ना वेब पेज इज नट एभेलेबल जोङो बेफोरखौबो मालाबा बेबायदि जोङो नुनो मोनो लोगोफोर तो बेवहाय जेबो बेबायदि प्रब्लेमथ' थानाङा
थ' बेयो लासैब्लाबो फैसाया क्रिएट जागोन आरो इमान हाखु दाखु जानो नाङा आरोना थ' जेबो माने कनफिउस बेबायदि थानो नाङा स' फैसाया हाबगोन लासैब्लाबो लोगोफोर आङो आरोबाव बेबायदिनो बुंनो सानदों थ' जायफोरा माने नैबे FKB बा YBY बेवहाय डिप'जिट बा रिसार्च खालामनो थाखाय दिनै सानदोंब्ला थ' जोङो रिसार्च खालामनो हायो नैबे सानडेनि सिगां ना दिनै सेटारडे जोङो सेटारडेयावहाय बेबायदिनो डिप'जिट खालामोब्ला जोंनाथ' गाबोन दाननाया थांखागोन रबिबार खालि माने ट्रेडिं खालामनाय समावनो बे फैसाया माइनास जालांखागोन थ' माइनास जागोन होननानै साननानै जोङो फैसाखौ दोनालासिनो थानो नाङा सोरबाफोर जुदि दोननो गोसो जादोंब्ला निस्सय दोननो हायो थ' जोंना बेवहाय फैसाया दिनै जोङो सेटारडेयाव जइन जायोब्लाबो गाबोन ट्रेडिं टाइमाव बियो दाननाय थाङोब्लाबो बे फैसाया माने रिफान्डेड जानानै थाफैफिनो लोगोफोर आरो जोङो बेखौ मोनफिनो जोंना फार्स्टआवहाय बेबायदि जोंहा जेबो लस गैया आरो दाननाय बेबायदि थाङोब्लाबो फैसाखौ मोनफिनो आरोना थ' जोङो ओमफ्राय बेनिफ्राय आरो मानडेनिफ्राय जोङो लागातार ट्रेडिं खालामलांबाय थानो हायो थ' बेबायदिनो जोङो ट्रेडिं खालामनो हागोन जेबो प्रब्लेम गैया जायफोरा दोननो सानदोंब्ला थ' नैबे YBY ना 6000निफ्राय स्टार्ट पार्सेन्टआ 6आनो आरो बेवहाय एसे एमाउन्टआ गोबां जाहैयो आरोना थ' बे हिसाबै जों एसे बुरजा मोननायखौबो जोङो नुनो मोनो आरो जोंहा नैबे FKB थ' बेवहाय जोंहा 700 दोनोब्ला जोङो 42 मोनो ट्रेडिं खालामनायनि उनावहाय बेबायदिनो बेहा उइथड्रला जोङो मानडेनिफ्राय बेबायदि सानडेसिम जोङो बेवहाय हायो ना थ' जोङो दिनै बेखौ मिथिनो मोन्दों प्रब्लेमा एसे जाखागोन खारन सार्भारनि इसु थाखायो लोगोफोर जोङो बेखिनिखौ माने नेनो हानांगोन आरो एसे रिक्स लानानै गेलेनो हानांगोन थ' जायफोरा रिक्स लानो हादों बिसोरो गेलेनो हागोन आरो रिक्स लानो हायैफ्रा बेखौ गेलेनो हानाय नङा स' लोगोफोर आङो बेखिनिखौनो बुंबाय आरो जेबो प्रब्लेम गैया थ' आङो बेखौहाय दिन्थिखाबाय थांनाय भिडिअफोरावबो माबोरै खालामनांगौ माबोरै डिप'जिट खालामगोन जोङो माबोरै उइथड्र खालामगोन ना थ' जोङो बांसिनै डिप'जिट टाइमाव नैबे पेटिएम बा गुगोल पेफोरजों जोङो खालामोब्ला एसे थाब जानायखौ नुनो मोनो आरोना थ' आंनाथ' माने डिप'जिट खालामनाय लोगो लोगोनो फैसाया लोगो लोगो हाबखादों आरोना माने 1 सेकेन्डबो लायाखै होननानै बुंब्लाबो भुल गैया सोग्रोमोना डाइरेक्ट आं चेक खालामदों माने फैसाया हाबखादों थ' लोगोफोर बेबायदिनो आरो दा माने गोबां बेबायदि जइनफोर जाबायना थ' बिनि थाखाय फल'वार्सआ बांनायनि थाखाय माने एसे बेवहाय बेबायदिनो इसुआ दा नुजाखागोन थ' सार्भार आपडेट जायोबा थिग जालांनो हागौ दा बेखौ जेबो बुंथ'नो हाया बेबायदि सार्भारफोरनि इसु थायो आरोना थ' लोगोफोर जोङो बेखौ नेनो हानांगोन आरो जायफोरा दासिमबो ना रेजिस्टार खालामनानैल'सो थादों थ' सोरबाफोर जुदि एड खालामनो सानदोंब्ला आरो अन रिक्स लानो हायोब्ला थ' रिक्स लानानै जइन जानानै थ' नोंथांमोना रिसार्च खालामनो हागोन आरो रिसार्चआ बिदिनोसै 700निफ्राय लानानै FKBयावहाय 700निफ्राय लानानै 1000 2000 3000 बेबायदि माने दोनलांनो हायो आरोना थ' नाथाय जोंहा नैबे YBYआहाय एसे माने एमाउन्टआ डाइरेक्ट माने बारा जायोना थ' बिनि थाखायनो जोङो एसे गिनाय मोनो माब्ला जाखांगोन फैसाया आरो रिसार्च खालामनायनि उनाव जोङो माने टेनसन एसे मोनो आरोना थ' जायफोरा रिक्स लानो हाया दोनाबाबो जागोन आङो बे भिडिअखौ सोरखौबा जर खालामनो थाखाय बानायनाय जायाखै खिन्थु जायफोरा ना थ' दोननो सानदों नोंथांमोना रेजिस्टार जानानैल' थायोब्ला जानाय नङा थ' फैसाखौ एड खालामनांगोन थ' एड खालामोब्लासो जोङो ट्रेडिं खालामनो हागोन आरोना थ' लोगोफोर आङो बेखिनि भिडिअखौनो लानानै फैदोंमोन दिनैहाय आङो बेबायदि बांद्राय गोलाव खालामनो सानाखै जायफोरा दासिमबो बेबायदिनो रेजिस्टार खालामनायनि उनावहाय दोननो सानदोंब्ला ना दोनैफोरा दोननो हागोन थ' बेबायदिनो लिंक्सफोरखौहाय डिसक्रिपसनाव मोननो हागोन लोगोफोर थाबैनो नोंथांमोना थांनानै बेवहाय लिंकआव जइन जानानै थ' रिसार्च खालामोब्लानो जाबाय थ' जोङो फार्स्ट समावनो ट्रेडिंखौ लागायनांगौ जिमान हायोना थ' उनावहाय आरो बांद्राय बोसोर जालांनायनि उनाव जोङो दोनोब्ला बेयाव जेबो खामानि जानाय नङा थ' बिनि थाखायनो लोगोफोर आङो दिनै बेखिनि भिडिअखौ बुंनो थाखायनो आङो लानानै फैनाय जाबाय आरो जोङो माबोरै डिप'जिट खालामनांगौ बिनि भिडिअफोरखौ आङो थांनाय भिडिअआवनो दिन्थिखादों जेबो प्रब्लेम गैया आङो डिसक्रिपसनाव लिंकखौ होनानै होगोन थ' सोरबाफोर YBYआवबो बेबायदिनो रेजिस्टार खालामनानै जुदि फैसा दोननो सानदोंबा दिनै सुनिबारावबाबो जोङो दोननो हायो थ' जेबो प्रब्लेम गैया दा बेलासियावहाय ट्रेडिं खालामनो हागोन आरो गाबोनबो रबिबाराव ट्रेडिं खालामनो हागोन खिन्थु रबिबाराव जोंहा फैसाया माइनास जागोन जायफोरा गोदान दोनदों ना थ' बे फैसाया थाबैनो माने बेयो हरनि
भितरावनो रिफान्डेड जानानै एकाउन्टाव थाफैफिनो थ' जेबो प्रब्लेम गैया लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै बांद्राय गोलाव खालामनो सानाखै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो हमगोन गोजोन्थों बाय